दिनैनि बे गोथार समाव नुजाफैनाय जोंनि जिबिनि मेम्बार आरो बे टिपकाइ ओनसोलनि इन्टेलेक्चुयेल रायजो राजा नोंथांमोन आरो कलेजनि फरायसुला फरायसुलि आरो लोगोसे दिनै बाहाय नुजाफैनो हानाय मिडिया बिथांमोननिसिमबो साबायखर बावनानै आं लाखिनो सानदों। दिनै 6.3 क्ल'जनि गेजेरजों गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजआ दिनै जानानै फैबाय। बे बिथिङाव दानि सोलिबाय थानाय जोंनिनो बिटिआरनि मानगोनां CM सार प्रमद बर'खौ रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। बिथाङा जोंनि बे भिक्ट'रिया ओनसोलनि कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनायनि थाखाय, लोगोसे जोंनि आसामनि मानगोनां CM हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय। बे बाथ्राखौ दिनै बुंफुरनानै फोजोबनो हायै बायदि जाबाय। बिथांमोना जोंनि बे ओनसोलनि गोग्लैसोना थानाय बे गोरिब दुखिया रायजो राजाफोरनि थाखाय गंसे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो लोगोसे आंजोंनो मिडियायाव नुजाफैनाय बिबुंथि लाफैनाय जोंनिनो कलेजनि प्रेसिडेन्ट आरो मेम्बार डनार मेम्बार बिथांमोना दिनै बे गोजोन महत्त समाव मिडियानि गेजेरजों बिथांमोना साबायखर जासिहरनायाव आरो जोंनि सरकारखौ साबायखर जासिहरनायाव जिबायदि बिबुंथि आरो गोजोननाय फोरमायदों बिथांमोननिसिमबो आंनि रोजा रोजा साबायखर थाबाय। आङो बाराखौ बुङालासिनो जे बिथांमोना जोंनि कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दानि बिटिं सरकार श्रीजुत प्रमद बर' सार आरो लोगोसे आसामनि CM मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथांमोननिसिम बेखिनि बुंनानै आङो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनो थाबाय। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। थेंक इउ। गंसेल' गोजौ सोलोंथाइनि अनुस्थान GKB डिग्री कलेज बे प्रभिन्सियेलाइज जाबाय। बे प्रभिन्सियेलाइज जानायनि गुदियावनो दङ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि सानखालि बर'फोरनि जेनाखि सान्थि सुक्ति जानानै थांदोंमोन, बे सान्थि सुक्तिनि 6.3 दफा बादियै बे कलेजा दिनैहाय सरकारिकरन जाबाय, प्रादेशिकृत जाबाय। दा बेवहाय आङो कलेजनि जिबिनि आफादगिरि हिसाबै, चेयारमेन हिसाबै बे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय सान्थि सुक्तिकारिनि गासिबो साक्करकारि सागानगिरि, बर' फरायसा आफाद, बेनिफ्राय NDFBनि मोनब्रै फेक्सन आरो गुबुन गुबुन साक्करकारि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि हामलायथिखौ बावहरो। आरो बिसेस करिया दानि सरकार सालायबाय थानाय UPPL, BJP आरो GSPनि जेनाखि माबायाव BTC सरकार सोलिगासिनो दङ, बे सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' सारजों लोगोसे गासै EM आरो MCनि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जायो। आरो आङो बिसेस करे खुसि मोनदों जे बे ओनसोलाव गोग्लैसोनाय गरिब गुन्द्रा न'खरफोरनि गथ' गथायफोरा बे कलेजा सरकारिकरन जानायजों लोगोसे बेवहाय गोजौ सोलोंथाइ मोननायनि जे राहाया साबसिननिख्रुइ हामसिन जाबाय, बियो थार। आरो बिनि थाखाय जोङो बे ओनसोलनि रायजो राजानि जानानै दानि सरकारनिसिम BTC सरकार आरो आसाम सरकारनिसिम गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जायो। लास्ट कुइसन जे बिटिआर गोरोबथाखौ लानानै दिनैसिमबो गोबां अजद खालामो, बे बेलायाव मा बुंगोन सार?
अजद खालामनायनि बाथ्राखौथ' जों प्रेस मिडियायाव नुबाय थायो गणतन्त्र देश हिसाबै मोनसे सरकारनि बिपक्षे माखासे अपोजिशन पार्टी थाखायो सरकारनि मावनाय दांनायनि प्रति अपोजिशन पार्टीया गोख्रों नोजोर होबाय थायो आरो जाय सरकार सालायगासिनो दङ बिथांमोनहा मावनायनि दारै बै अपोजिशन पार्टीनि जेनाखि आपत्ति बे आपत्तिफोरखौ निष्पत्ति खालामनायनि प्रसेसता थानांगौ आं बेखौनो बुंगोन बे कलेजखौ गायसननायाव सोर सोरनि थुलुंगा दं सार बे कलेजखौ गायसननाय जादोंमोन 1999 नि 17 आगष्टआव 17 आगष्ट दा बेवहाय गिबि जायफोर उद्योग लादोंमोन कलेजनि जे गोनांथि दङ बे बाथ्राखौ जाय बिथांमोना सानखांदोंमोन बिथांमोननि गेजेरावनो जाहैदों जोङो धन्यबाद होनांगोन रुंसारि बाथेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बे कलेजनि गिबि प्रेसिडेन्टमोन बेनि उनाव रगेन्द्रनाथ ब्रह्म पलासगुरिनि बिथाङाबो रुंसारि जानानै थांबाय बिथाङा नेहाथारिमोन बेनिफ्राय बे जायगायाव सासे ससियेल वार्कार दङमोन सनमान ब्रह्म बेनिफ्राय जोंनि मंगलाजरा हाटजरानि सासे राफोद रोंगौथि गोनां शिक्षाबिद बिथाङा जादों केशव चन्द्र ब्रह्म बिथां आरो बेनिफ्राय पलासगुरि गामिनि रुंसारि धरेन्द्रनाथ ब्रह्म बिथां सुखानजरा गामिनि बुद्धिराम ब्रह्म आरो बेनिफ्राय सिल्कि खाथानि साबुराम ब्रह्म सांबान्दानि मानिक सान आरो बे ओनसोलनि गोबां रायजो राजायानो बे कलेजखौ होननानै दहाय बुंबोनाय 1999 नि 17 आगष्ट खालि बे कलेजखौ गायसनजेननाय जादों दा जोङो बै रुंसारि जानाय बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरनाय जादों मानोना बुङोबा बिथांमोननि साननाया दिनै बास्तब अर्थात मोगथाङाव महर मोनबाय गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदि दाखालि थांनाय 28 डिसेम्बराव जे 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय बे बेलायाव थिखायनाय नैबे जिकेबि कलेजाबो हाबफाबाय मा बुंगोन सार बे 6.3 जे दफा जे जोंनि बे माने गोनां इउपिपिएल गभर्नमेन्टनि थ्रुयै फांसनाव दिनै बे 10टा कलेजा प्रभिन्सियेल जानायाव आङो खुब माने गोजोननाय मोनदों आरो प्रेस मिडिया बिथांमोनखौबो आङो धन्यबाद होनाय जायो आरो जोंनि बे माने कमिटिनि जिबिनि प्रेसिडेन्ट बिथां आरो जोंनि बे जिबिनि भाइस प्रेसिडेन्ट आरो जोंनि मेम्बार लोगो नोंथांमोन आरो बे कलेजनिनो जे प्रिन्सिपाल धनस्राज बिथां बे बिथांनि जे खस्थ' आरो बे बिथांनि सेस्था नङाबा निस्सय बे कलेजा जानाय नङा बे कलेज बिथाङा जेरेखम उद्योग माने मालायनाव बिबाय लानानैबाबो बा गरसे गरनै माने सान्दा खांनानैबाबो बे कलेजखौ जेरेखम माने सेस्था खालामनानै जेखि गभर्नमेन्ट थांनाय आगोलनि 17 बोसोर गभर्नमेन्ट सालायनाय हाग्रामा सारनि टाइमावबो जथेस्थ' बिथाङा बिसिनिफ्राय मदद लानानै बे कलेजखौ आगबारायनायाव जथेस्थ' खामानि मावबोदों आरो जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो बहुद गोनां मानसिफ्रानो मदद होदों बिथांखौ आरो आं सासे बेक्तिगत बे जायगानि आरो बे ओनसोलनि सासे बिजनेसमेन हिसाबै बे जायगायाव जिहेतु जों सबसे गरिब होननानै बुंनो थाङोब्लाबो आरो सबसे दुखिया एरिया होननानै बुंनो थाङोब्लाबो बे खम जानाय नङा बे पर्बतजरा एरिया मानो होनना बुङोब्ला जोंनि बे पर्बतजरा एरियाया गोदो जों उन्दैनिफ्रायनो नुबोनाय टाइमनिफ्रायनो जोङो नुनो मोनदों जे सोरबाया मेट्रिक पास जानानै खुनुरुखुम फरायनानै जोंनि बे न'खरनि सय सम्पति बा न'खराव
गैयैनि खारनाव जोङो खालि खेथिजोंनो माने जोंनि समाजखौ बा जोंनि गथ' गथायखौ खांनायाव जों बहुद उसुबिदा जोंनि गार्जेनफ्रा बाहाय उसुबिदा जाबोदों बेनिखायनो जोंनि बे पर्बतझरा ओनसोलाव जेरखम शिक्षित जानांगौमोन जेरखम एभेलेबल ग्रेजुवेट जानांगौमोन बे शिक्षाखौ मोनबोयैनि जुनै जोंनि बे पर्बतझरानि उन्नति बा उन्नयन बा जोंनि बे पर्बतझरानि मानसिफोरनि गोसोनि साननाया जे थाखोसिम थांनांगौमोन बिनिफ्राय फिसायनानै थादों ओंखायनो दा आङो प्रमद बर' बिथांनिसिमबो जोंनि CEM BTC-नि आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि CM सारनि जुनैबो आङो बे कलेजनि लांगोनानिफ्राय बे बिथांमोनखौ धन्यबाद जासियो दिनै जे जोंनि बे BTC ओनसोलाव जों फार्स्टआव जों जिरायनायाव जों नुदोंमोन जोंनि टटेल BTC एरियायाव 26टा कलेजखौ प्रभिन्सियेल खालामनांगौ होननानै मोनसे दाबि होनाय दङमोन बे दाबियाव निस्सय जाजोबाबाबो माखासे थाबोनाय कलेजफोरखौबो जोंना बे CM सारानो होन बा प्रमद ब्रह्म CEM बिथां सारानो होन बेखौ निस्सय सावरायनायनि गेजेरजों जोंनि BTC-नि उन्नतिनि जुनै बा जोंनि BTC ओनसोलनि रोंगौथिखौ गोजौ थाखोआव लांनायनि जुनै निस्सय हाबाफारिखौ मावलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो आं बिनि जुनैनो जोंनि ओनसोलखौ डेभेलप जाथों होननानै जोंनि ओनसोलखौ मोजां थाखो मोनथों होननानै आंनि निजेनि सम्पतिखौनो खहा खालामनानैबाबो खमसे खम गैयाबाबो 40-42 लाख टाका नस्थ' खालामनानैबाबो आं बे कलेजाव जगदान होबोनानै जोंनि बे बिथां जोंनि प्रिन्सिपाल साहेबखौ आरो जोंनि ओनसोलनि मानसिफोरखौ हेफाजाब होबोदों बे हेफाजाब होनायाव साखारै दिनै नुजाबाय बेखायनो आङो BTC गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होनानै आरो मिडिया नोंथांमोनखौबो धन्यबाद होनानै आंनि बिबुंथिखौ आङो बाहायनो फोजोबनाय जाबाय बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो